welcome. Hi guys, how are you? Nơi जोङो ओरैनो दिनै सानदे नालाय सिफुं दामला बायनायदों आरो जोङो जोंनि सिफुं आरो दामगिरिफ्रा नै नै ओइ माथिं माथिं दामहैखोलै ओरै फै बिराद गोसो होथारदों आरो सारा जोंना मागौना होलाय बागुरुम्बा जायाखै माने सोलोंदोंसो नालाय नै जोंना सिफुं दङ ओमफ्राय सेरजाया आंनो दामो आरो बेखौबो मोजां नुवाखै नै सेरजाया आंनो दामो बेखौबो ओइ गोलैसै नामालै सादा पामा सां सां दा जाया दामनायाव बेस्थ'थार नै सासेया सादा पामा चां चां चा सिफुंखौनो गोसोथारबा नोङो गोसो दा जोंना नै माबा दंखायो बागुरुम्बाखौ दांगासिनो जोङो बागुरुम्बा बेयाव दङ देलाय एसे मोजां सुदे बागुरुम्बाखौ सोलोंगासिनो दङ रोंहां आरोना रोंगासिनो दङ जों सुबाय थाथ'नोसै